खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोना बे खौसेथि जानांगौनि बाथ्राखौ बयबो मिथिखाबाय आरो बे खौसेथिनि मुंखौ लानानै बर'नि माखासे निउस मिडिया पर्टेलनि गेजेरजों दल दामै दामै गोबां रोखोमनि गोबां बाथ्राफोरखौ रिलेटेड खालामनानै बाथ्रा बुङै बुङै फोस्रावबाय थानायखौबो जों नुनो मोन्दों आरो जाय सानखालि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सेराव थांनानै बे खौसेथि जानांगौनि सोंथि खालामहैदोंमोन। दिनैयो बिपिएफ इउपिपिएल बा दा समाव गोदानै दाजानाय एपिबि गासैबो जोंनि बर' हारिनि ओनसोलारि पलिटिकेल हान्जाफोरा ज' जानानै बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो हायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा। नाथाय जाय सानखालि जाय सोंथिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सेराव थांनानै सोंहैनाय जादोंमोन बे खौसेथिनि सोंथिया सोरबा लिडारनि स्क्रिप्टेड बानायनाय सोंथि नङाथ' आरो बे खौसेथिनि सोंथिया बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि स्क्रिप्टेड बानायनाय सोंथि नङाथ' बे बाथ्राखौ लानानै जों दिनैनि समाव साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। लोगोसे मानगोनां रायजो राजा नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नटिस खालामहर दिनैनि बे समाव जेब्ला समाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै जों बर' हारिनि गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोदोंमोन आरो बिथांनि बै समनि लिडिं खालामबोनाय समाव बांसिनखौनो जोङो जेब्ला जोंनि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया खाथि सफैयो अब्ला समावसो बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट डिमान्ड खालामनायखौ बांसिनहाय लाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों। मानगोनां प्रमद बर' बिथाङा एस्कर्ट लानानै बिथाङा माने एस्कर्टआव थानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोनाय माखासे बाथ्राफोरखौ जों बर' हारिनि इन्टेलेक्सुयेल मेलेमजिबि सारमोना मेडाममोना दिनैयो जोंनि सिगाङावनो फोरमायनानै होयो। नाथाय बड'फानि बै समाव जेब्ला बर' हारिनि थाखाय बे सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ आन्दलन खालामनो थाङोमोन राजा लामायाव जथे होयोमोन बै समाव आसाम स्टेटनि आसाम पुलिसफोरजों होसोजायोमोन बुग्लुंजायोमोन नङा होमबा आरो ओंखाम थफ्ला लायै लायै बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामबोनाय ओंखाम गैयालासे दै लोंनानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामबोनाय गोबां रोखोमनि गोबां माने दुखुनि गोथां जारिमिनफ्रा जों बर' हारिनि बिखायाव जानानै थांदों। दा दिनैयो प्रमद बर' बिथांनि बै समनि एस्कर्ट लानानै बड'लेण्ड मुभमेन्ट डिमान्ड खालामनायखौ लानानै बै समाव प्रमद बर' बिथांखौ आन्दोआव एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे मास्टार माइन्डेड लिडार्सफोरा थुलुंगा होबोदोंमोन नामा सिरि सिरि बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ लानानै जों बर' हारिनि इन्टेलेक्सुयेल लिडार्सफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि सिगाङाव फोरमायनानैबो होदों। थांनाय 2020-27 जानुवारि जा बिटिआर एग्रिमेन्ट बे बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयो बिथाङा एन्ट्रि मारि फैखांनायनि उनावहाय बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथिफोरखौ माखासे लिडार्सफोरखौ गावनि पलिटिकेल केरियारखौ स्ट्रें खालामनो थाखाय गावनि बे पलिटिकेल पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय माखासे खामानिफोरखौ बिबान होनानै पलिटिक्सनि खामानिफोरखौ मावहोनाय माखासे नुथायखौबो जों दिनैयो नुनो मोन्दों। दा दिनै साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा बै 2020 मायथाइनिफ्राय माहारियारि आफादनि माखासे वर्कार्सफोरा माखासे बिबानगिरिफ्रा पलिटिकेलि डाइभार्ट जाजोबनानै दङ जेराव दिनैयो जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव साधारन पलिटिकेल इस्युफोरखौ लानानै दिनैयो माहारियारि आफादनि माखासे वर्कार्सफोरा दिनैयो सोरखौबा माने धमकी होनाय दिनै सोरखौबा थारमाने बुनो नाजानाय बायदिसिना नुथायखौबो जों दिनैयो नुनो मोन्दोंमोन। दिनै साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मा सोरबायदि लिडारनि पलिटिकेल रुलिंनि समाव सोरबायदि लिडारनि दैदेननायनि समाव बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जों बर' हारिनि रायजो राजाफ्रानो दुखु खस्थ' सातजाला सहायनांदों बैबायदि लिडारनि दैदेननायखौ स्पेसियेलि जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव नाङा। दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टनि समाव बे पर्बतजरा बासबारि फाग्लिजरा ओनसोलनि 3600 बिगा हाखौ जेब्ला आदानि कम्पानिनो होहोनो थाखाय नांथाब नाजादोंमोन आरो बे हाखौ होआ होननानै बै ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफोरा लामायाव ओंखारनानै धरना खालामदोंमोन बिटिसि गभर्नमेन्टजों दिनैयो धरना खालाम गोबां रोखोमनि खस्थ' सातजाला सहायनो गोनां जानानै फैदोंमोन आरो बै ओनसोलनि मानगोनां रायजो राजाफोरखौ माबायदि माने टर्चार माबायदि हेरेसमेन्ट खालामदोंमोन बे बाथ्राखौबो जोङो दिनैयो साफ्रोमबो गावबागाव मेगनजोंनो नुनो मोन्दों। बे पलिटिकेल सिस्टेमा जों बर' माहारिनिफ्राय मालाबाबो देरसिन जानो हाया आरो बे पलिटिकेल सिस्टेमाव जोंनि बर' हारिनि माखासे ओरैबायदि पलिटिकेल लिडारफोर दङ गोदानै गोदान जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनाय बे गोदानै गोदान बे पलिटिकेल पावारखौ मोननाय लोगो लोगोनो ओरैबायदि माखासे माने एक्टिं देखायदों ओरैबायदि माखासे माने पावारलेस बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि सिगाङाव माने फोस्रावगासिनो दङ। दा बैफोरबायदि माखासे लिडारफोरा जायखिजाया पलिटिकेल पार्टिनियानो जायाथों मानो जाय लिडारनियाव कुनु मोनसे सोदोमस्रि गैया जाय लिडारनियाव कुनु मोनसे आब्रुथि गियान गैया बेबायदि लिडारखौ
जों मालाबाबो सापर्ट होनाङा इन फिउचार जों मालाबाबो बे पलिटिकेल सिस्टेमाव हेफाजाब होनाङा बेफोरबायदि लिडारा पलिटिकेल सिस्टेमल' नङा बर' माहारिनि जायखिजाया सिस्टेमनि बिबानाव थानानै जुदि जोंनि माहारिखौ दैदेनलांनो सुजुग आरो सुबिदा मोनबाय थायोब्ला बर' माहारिनि इयुन जेनेरेशननि मोजां इयुन जेनेरेशनाबो गाज्रि जालांगोन आरो दिनै एसे गाबोन एसे थिग बेफोरबायदिनो बर' माहारिनि जा मोनसे गोख्रों सिस्टेम बे गोख्रों सिस्टेमा डिस्ट्रय जालांनो बांद्राय गोबाव सम जानाय नङा जायफोर लिडारा गावनिखौल' मिथिगौ जायफोर लिडारा गावनि पकेटखौल' सिनायो गावनि शेयारखौ मोननो थाखायल' सिनायो बे लिडारखौ मालाबाबो रेसपन्स खालाम आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जेब्ला 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमाखौ बे दतमायाव लानाय जादोंमोन आरो बे बोसोरसालिया जथुमायावनो भारत हादरनि नखर मन्थ्रिया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जे बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरा 82% मावफुंजाबाय बेवहायबो आखाइ खबनानै होबाय आरो बे दिल्लीयाव जेब्ला बड'लेण्ड महोत्सबखौ खुंहैबाय बे बड'लेण्ड महोत्सबावबो भारत हादरनि नखर मन्थ्रियानो बुंनानै होलायबाय जे बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरा 96% मावफुंजाबाय बेवहायबो आखाइ खबलायबाय आरो बेराफारसेथिं बिटिसिनि दानि सिएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा भारत हादरनि नखर मन्थ्रिया जोंनि बे बिटिसिआव 15 बार 16 बार फैनायखौ लानानै गोग्गा मिडियानि सिगाङाव पलिटिकेलि क्रेडिट लानो नाजानाय माखासे नुथायफोरखौबो जों दिनै नुनो मोनदोंमोन नाथाय सोंथिया बेसो बेरखांदों जे भारत हादरनि नखर मन्थ्रिया जोंनि बे बिटिसिआव जि 15 बार 16 बार फैनानै थांबाय बे 15 बार 16 बार फैनानै थांनायाव जोंनि बे बिटिसि काउन्सिलनो मा होलांखो बेखौसो जों रायजो राजानो नांगौ ना बे फैनायखौ लानानै दुगा मारिनानै जेबो मुलाम्फा गैया दिनैयो बेसेबांबा गोलाव समनि उनावहाय फैयै नैबे लास्ट स्टेजआवसो दिनैयो बिपिएफ इउपिपिएल बा जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि माने रिजिनेल पार्टिफोर दङ खौसे जानानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनायनि बाथ्रा नाथाय बै समाव मानो सानाखैमोन अब्ला बै समाव सोरनि आबहावा मोननानै गोख्रों माखासे दुगा पलिटिकेल सिस्टेमनि थासारिफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव दिन्थिबाय थादोंमोन नाथाय दिनैसो मानो आरो बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों खौसेथियाव थानानै बे पलिटिकेल रुलिंनि गेजेरजों बर' माहारिनि माखासे थासारिखौ फोसाबलांनायनि एसेबांथ' जुदि गोख्रों गोसो दंमोनब्ला सिमां आरो थांखि दंमोनब्ला मालाबानो खौसे जानानै बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायसिगौ नाथाय जों मा नुयो बिटिसि बिसायख'थि खाथि सफैब्लाल' खौसेथिनि बाथ्रा बिटिसि बिसायख'थि खाथि सफैब्लाल' बहाबा दिल्लीयाव थांनाय बहाबा सोरबा चिफ मिनिस्टारनि उनाव खाथिं माखासे बाथ्रा बुंनाय माखासे नुथायखौ जों दिनै नुनो मोनो नाथाय बे बिटिसि बिसायख'थि खाथियावल' मानो बै सिगाङाव मानो जानो हादिया बै सिगाङाव मानो साननो रोंदिया बै सिगाङाव मानो खावलायनो रोंदिया आरो बे खौसेथि जानांगौनि बाथ्राखौ लानानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा जानो हागौ मोजां मोनदों बरायदों नाथाय बे खौसेथिनि आन्दोआव सोरबा लिडारनि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि माबा मोनसे गाज्रि पलिटिकेल इसु दं नामा जाय खौसेथिनि गाज्रि पलिटिकेल इसुनि गेजेरजों आरोबाव फिन पलिटिकेलि जों बर' फिसाफोरखौ फिसा बाहागोआव गावस्रा होनानै दोननायनि मोनसे प्लेन पलिसि लादों नामा बेफोरबायदि गोबां बाथ्राखौ दिनैयो जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजाफ्रा सानगासिनो दङ साननो गोनां बाथ्रा दं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैयो जाय लिडारनि दैदेननायाव जाय लिडारनि पलिटिकेल रुलिंआव जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमा गुलाय गुजाय जादों बैबायदि लिडार बैबायदि पलिटिकेल दैदेनगिरिखौ जोंनो नाङा आंना खिन्थु सिदा बाथ्राखा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि